हेलो लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय आरो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दं होननानै आंबो मोजाङै दं इसोरनि अननायाव लोगोफोर आङो दाखालि शर्ट भिडिअआव बिबौनाव आलासि जाहैनाय होदोंमोन बिनिनो फुल भिडिअखौ आङो दिनैहाय लाबोबाय आङो दा एडिट खालामगासिनो दं लोगोफोर माने आंनि बाबानि बिदानाव जोङो थांदों आयंनावहाय मोनसे प्रग्राम दङमोन माने न'आवनि गोजा मोनसे प्रग्राम खालामदोंमोन आरो बेयावहाय जोङो थांदोंमोन ओमफ्राय लोगोफोरनि आङो गारिनिफ्राय ओंखारनानै बोरायनि गस्ला गांसे लाबोबाय बांलादेश मेड ओमफ्राय बिनि उनावहाय नै बाबा मोनसे गारि लानानै जों साइथिं थांबाय आरो साइथिं बारनोथ' लोगोफोर अननानै आंनि भिडिअखौ नायलांदो आंना भिडिअआथ' मोजांबो नंखाया लोगोफोर आरो पिक्चार क्वालिटियाबो मोजां नङा थेवब्लाबो आङो सेस्था खालामगोन उनावहाय अननानै आंनि भिडिअखौ नायोब्ला साबस्क्राइबबो खालामनानै हो ओमफ्राय लोगोफोर आङो क'क्राझारनिफ्राय टट' गाखोबाय टट' गाखोनानै ससे लामाखौ आङो फिरफिलि गाखोबाय मानो होनबा बाबुआ थाबायनो हाया ओमफ्राय आं फैब्ला नै बिदि गिर्जा जागासिनो दंमोन आरोना न'नि मोनसे फिसा प्रग्राम जादोंमोन लोगोफोर बेनिखायनो नैबे जोंनि आनै मादै आइमोन ओमफ्राय सासे आदा माने आं भइसखौ होनो हायाखै लोगोफोर भिडिअनिखौ मानो होनबा माने माखासे दावराव बिदिबो खोनादोंमोन नालाय बेखायनो आङो अभार भइस खालामबाय आरो ओमफ्राय गिर्जा जोबखांनानै नै जानायनि लाहार फाहार खालामदोंमोन आरोना लोगोफोरथ' आंनि भिडिअखौहाय जोबजासे नायलांदो ओमफ्राय बिहामजोफ्राबो खामानिबो मावनानै आरामसो जायो नै सासे बिहामजोफ्रा अलसिया गोजा बिसोरो लोगोफोर आङो भिडिअखौहाय मोजाङै लायाखै मानो होनब्ला आङो एसे लाजिदों ओमफ्राय बाबुआबो बिराद डिस्टार्ब खालामदों खालि बिमाजोंल' ओमफ्राय नै जोङो ओंखाम जानो जिरायबायमोन आरोना लोगोफोर बे ओंखाम जानाय मानायाव आङो जायखौ आं लाजिया एकदमबारे आंनि क्ल'ज बिसोरजोंल' आङो थाफानानै भिडिअखौ एसे लाफाबाय आरोना ओमफ्राय रायलायनानै मानानै बिजिबो जाबाय गावबा गाव भिडिअ लानो मोनाखिसै आरोना ओमफ्राय लोगोफोर नै जोङो रायलायै मायै न'आव फैफिनबाय क'क्राझारनिफ्राय जोङो मोनसे गामिनि बाजारावहाय हाबबाय आरोना जैमा बाजार लामायावहाय लोगो मोननानै लकेल ना लानो होननानै जोङो हाबबाय ओमफ्राय बेयावहाय ना लाबाय ना लाखांनानै जोङो मैगंनि थिङै थांबाय मैगं एसे एनै लानोसै होननानै फैबाय जोंहा गसाइगाव मोननोसै बाबु जानोबा बाबु एम्फौ लाबोदों जैमा बाजारनिफ्राय ओमफ्राय नैबे मा ना बामि सागोन नांबाथाय जेबो जाया लोगोफोर आङो ब्लगखौ मोजाङै बानायनो हायाखिसै ससेल' लाबाय ओमफ्राय होजों प्रग्राम जानाय भिडिअखौबो आङो लायाखिसै मानो होनबा ओरैबायदि फिसाया डिस्टार्ब खालामदों दिनै बाबुआ डिस्टार्ब खालामदों बेनिखायनो मोजाङै भिडिअ लानो हायाखिसै आरोना लोगोफोर माखौ आं दिन्थिबावनो बेखौनो आङो एडिट खालामनानै नोंथांमोननो शेयार खालामनोसै आरो मिथिबायना ओमफ्राय बेखौनो नायलायदो नोंथांमोना अननानै ओमफ्राय साबस्क्राइब खालामनानै होदो जायाखै थ' लोगोफोर न' मोनबाय गसाइगाव मोनबाय एकदम गसाइगाव बाजार मोनबाय नै ओमफ्राय दा एकदम मोजाङै दिन्थिजोबगोन आरोना बयखौबो सोर बिदा बिनानाव बिदा फंबाय गासैखौबो दिनै दिन्थिनाय जायासै दिनैनि ब्लगा एसेनोसै लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बाय बाय ओमफ्राय नै लोगोफोर आङो फिथाइ लाबोदोंमोन बाजारनिफ्राय बेखौहाय लखबबाय ओमफ्राय बायदिसिना बुस्थुफोरखौ आं गावबा गाव जायगायाव साजायनानै दोननानै नैबे बानलुखौ आं लाबोदोंमोन बेखौबो लखबबाय बानलुआ माखासे दंखायोमोन नालाय बेखायनो आं एसेल' लाबोदों ओमफ्राय आङो एम्फौखौहाय एवग्रोबाय आरोना लोगोफोर एवनानै आङो बेखौहाय सान्द्रियाव लखबनानै गुसु जानायनि गालांनानै आङो ना सायहैनोसै आरो बे मोनाखै दे बाबा ओमफ्राय नै लोगोफोर आङो दहायहाय सि सुनानै गालांनाय दङमोन बे सिखौ आङो थिखांग्रोनोसै मोनाबाय ओमफ्राय आङो नाखौ
सायनानै लानोसै आरोना मानो होनबा जि थाम्फै जायो बेबायदि समावहाय ओमफ्राय आङो नाखौ सायखांनानै सुखांनानै आङो एवबायबो आरो ओमफ्राय नै लोगोफोर आङो ना ओंख्रिखौ एसे मोजां मस्ला खमफोरजोंनो गोथाव संनो नागिरदों आरोना आङो बेवहाय सामब्राम मोनथाम लादों थरथाम मोननै ओंख्रिनि एम्फौ का सब्जी बना रहा है इसको ओमफ्राय नै लोगोफोर आङो एम्फौखौ सेरखांबाय आङो अर फिसा होनानै दोनबाय ओमफ्राय नै बाबुआबो बिराद डिस्टार्ब खालामगासिनो माने बायहेरायाव थांनानै फैबा गथ'फ्रा बिदिनो आरोना बिमाखौ एकदम डिस्टार्ब खालामो बामजानो उन्दुनो लुबैयो बस ये रहेगा इसको हम एम्फौ में डाल नै लोगोफोर आङो एम्फौखौ फारसेथिं एवबाय ओमफ्राय अर फिसा होनानै ओरैहाय नानि ओंख्रिखौबो आङो संबाय माने मस्लाफोरखौ आङो एसे मोजाङै एवनानै फोमोननानै लाग्रोबाय आरोना बेयाव दै एसे होनानै आङो फोमोनग्रोबाय ओमफ्राय बे फोमोननाय मस्लाखौनो आङो एम्फौआव होनो एसे दोनबाय आरो मोनामबाय एम्फौआ बाबु एम्फौ जागोन ना एम्फौ जि गोथाव मोनामबाय आं जायाबाबो गोथाव मोनामजाबाय नायनो नै नायदो बिदिनो एम्फौ जागोन बाबाय बिदि जागोन माबायदि गोबां जागोन गोबां नंगौ अके Mami, एम्फौ जागोन माहाय नों एम्फौ जागोन ना Mami नै गारिया माबायदिसो थांदों आयौ माबायदि जाखो बेलाय गोथाव जाबाय आरोना बोराया बिदिनो संनो थोनदों नालाय एवफ्रामनानै बिदिनो संबाय आरो ओमफ्राय नै माबायाबो ओंख्रिया गोदौबाय नाया बेखौ ओमफ्राय नै लोगोफोर आङो बोरायनो गेट खेवनानै होफैदों ओंख्रि संबाय थानायावनो बियो फैदोंमोन नालाय ओमफ्राय नै एम्फौखौ आङो नायफिनबाय माबायदि जादों होननानै ओमफ्राय दहाय मस्ला दोननायखौ आङो दा होबाय आरो मोनबाय नाया नैबे एम्फौ लाजि सिं सिं मालाय संखा माबायदि सङा जाबायना आं बानायगोन र' नोंनि बायदिबा थावआव एकदम गेस्रेम दा बुजिखादों आं सामब्राम गथा गथा उनाव होबाय सामब्रामखौ हानानै सामब्राम गुफुरखौ हानानै नै बोराया बिदि एवनायखौ खावानो ओमफ्राय नै बोरायनि फरमाइस बायदि एकदम बे जेरै लुबैदों बिदिनो एवबाय आरोना आङो नै बिदि एकदम गोरा गोरा ख्राव ख्राव गाबलायनाय नै गेस्रेम गेस्रेम बिदि एवनो थोनदोंमोन एवबाय दय जायाखैमोन नालाय दा बेखौनो आङो बिदि एवफिनबाय आरोना नुबाय दा बिथाङा डेन्जारखा आरो बुद्धि गोरोंबा गासैबो जायो आलसियाफोरबासो जेबो जाया मिथिबायना नुबाय दा माबायदि एवबाय आं लोगोफोर दा ओंख्रिया मोनजोब्बाय आंना फुरा कमप्लिट नै ना ओंख्रियाबो दा ओंखाम जानोसै बियो बिदिनो ल' फ्लेमाव थाबाय थाथोंसै आङो ओंखाम खुरनोसै थोरसि लानोसै